दा नाथाय एबसुनि आफादगिरि बिथाङा राव सोलायबाय। टिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय बिपिएफ, इउपिपिएल आरो नेशनेल पार्टिया ज' जानांगौ होननानै बिथाङा बुंबाय। ओंखायनो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे डाबल स्टेन्डार्ड मेनटेन खालामनाय बेखौ बिटिसिनि रायजो राजाया मोजां मोनाखै। মই ভাবো যে বিপিএফ, ইউপিপিএল, বিজেপি বা বিজেপি, ইউপিপিএল, বিপিএফ रुलिं और अपोजिशन एकत्रित भावे चुक्तिर स्वार्थत आगबारि जाओ। खुलुमबाय लोगोफोर। एक्चुअली जों 15 आगस्टआव मानगोनां दिपेन बर' बिथांनि माखासे स्टेटमेन्ट बा गावनि फेसबुक पेजआवहाय पोस्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय दिनैहाय बिनि मैयानि स्टेटमेन्ट गासैबो उल्था। बेखौ जों मा होननानै बुंगोन? बिथाङानो बुंदोंमोन जों रिजनेल पार्टी ना जेसेबां जों बर'नि गेजेराव मोननै पलिटिकेल हान्जा गोख्रों दं, इउपिपिएल आरो बिपिएफ, बिथांमोनखौ ज' जानो थाखाय बिथाङा खावलायदोंमोन। बिनि उनावहाय जोंनि बर'नि जेसेबां दल संगठन फिसा फिसौफोर दङ नङा होमबा, बेफोरखौ बिथाङाबो खावलायदोंमोन जों बर' जाथि हिसाबै नङाबा अलखदाव गोग्लैगोन बा माबा मोनसे गोबां बाथ्रा लिरनानै बिथाङा पस्ट होदोंमोन। दा जों खौसेथि जानायखौ नांगौ ना खौसे जायैखौ नांगौ, बेफोरबायदि बाथ्राया। दा दिपेन बर'नि माखासे पस्ट होनायखौ जुदि नायोब्ला जोङो खौसेथि जानाया गोनांथि आरो गोनांथारबो, नङाब्ला जों जाथि हिसाबै मालाबा समाव अलखदाव गोग्लैगोन। थ' जों दिपेन बर'नि मैया प्रतिदिन टाइमनि मोनसे सेटेलाइट चेनेलावहाय बिथांमोना मोनसे बाइट होदोंमोन। बे बाइटआव मा बाथ्रा बुंखो दिनैहाय होनानै दोनखानाय मोनसे भिडिअ ससेयाव नुखादोंबो जानांगौ। रिजनेल पार्टी, बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि जोंनि बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामजोबनो थाखाय जों ज' जानांगौ होननानै। दिनै सेन्ट्रेलनि नैबे नेशनेल पार्टिफोरबायदिखौलाय जों मानोथो हानहरफिननांगौ गोनांथि दङ। नाथाय बेखौ जों हानहरफिननांगौ गोनांथि दरखारानो गैया। दिनै रिजनेल नैबे बिजेपि दिनै नेशनेल पार्टी बिथांमोनखौ हानहरनांगौनि खुनु गोनांथियानो गैया। दिनै जेरैबायदि बुंबावदोंसो हिमन्त बिश्व शर्माया जे बे बारावहाय बिटिसि 2025आव इलेक्शनावहाय एक्सट्रा भावे बिजेपिया गेलेगोन, बेखिनि बाथ्राखौ हिमन्त बिश्व शर्मानिफ्रायनो नुदों। फिन आरोबाव मा जों बै होनाय स्टेटमेन्ट आरो मैयानि होनाय स्टेटमेन्ट बेखौ नायोब्ला मा दिपेन बर'आ मोननै नावआवसो आथिं होदों नामा? बे मोनसे गिदिर सोंलु। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो नैबे कास्टम बसुमतारिनि माखासे स्टेटमेन्ट होनाय आरो दिपेन बर'नि जोबथायाव मोननैसो बिबुंथि दङ बा बाइट होनाय दं। बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट लिरनो हागोन। बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राव सोलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थांनाय 15 आगस्टआव बिथाङा गावनि फेसबुकआव पस्ट खालामदोंमोन जे बर'नि संग्रामि फैनाय दैदेनगिरिफ्रा रिजनेल पार्टिया दिनै नङा गाबोन ज' जानो नांगौ होननानै बिथाङा पस्ट होदोंमोन। थ' बेखौ गोबां बर'नि रायजो राजा बिथांमोनहा बरायदोंमोन। दा नाथाय एबसुनि आफादगिरि बिथाङा राव सोलायबाय। मैया दाखालि बिथाङा आरो गुबुन मोनसे स्टेटमेन्ट होबाय जे बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय बिपिएफ, इउपिपिएल आरो नेशनेल पार्टिया ज' जानांगौ होननानै बिथाङा बुंबाय। दा जों गोनो गोथो जाबाय। 15 आगस्टआव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि स्टेटमेन्टआ रिजनेल पलिटिकेल पार्टिखौ लानानै बिटिसिआव मोननै स्ट्रं रिजनेल पलिटिकेल पार्टी दङ, बिपिएफ आरो इउपिपिएल। जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव आरो जातिखौ नायनानै आरो ओनसोलखौ जौगानायनि थाखाय रायजो राजा लुबैनाय बादि होननानै बिथाङा रिजनेल पार्टिनि खोथाखौ बुंदोंमोन, ज' जाजानायनि खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन। नाथाय साननै सानथामनि उनावनो मा खारनाव बिथांनि रावा सोलायबाय, बिथाङा दा नेशनेल पार्टिखौबो हानहरफाबाय। दा ओंखायनो जों गोनो गोथो जाबाय, रायजो राजाया गोनो गोथो जाबाय। दा ओंखायनो
रायजो राजाया लुबैदोंमोन जे रिजनेल पलिटिकेल पार्टिया ज' जानो नांगौ आरो बिटिसिखौ पावारफुल खालामनो नांगौ आरो बिटिसिनि रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै रायजो राजाया लुबैदोंमोन आरो रायजो राजा लुबैनाय बादिनो जोंबो आं पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै खोथा बुंदोंमोन। नाथाय दाखालि बावैनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव दिपेन बर'आ प्रतिदिन जि चेनेलाव जि इन्टारभिउ होबाय जे बिथाङा मा खारनाव नेशनेल पलिटिकेल पार्टिखौबो हानहरफाबाय। दा बियो मोनसे मा खारनाव बुंखो जोंखौ गोनो गोथो खालामबाय, बिटिसिनि रायजो राजाखौ गोनो गोथो खालामबाय। ओंखायनो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे डाबल स्टेन्डार्ड मेनटेन खालामनाय बेखौ बिटिसिनि रायजो राजाया मोजां मोनाखै। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ गमामायैनो रिजनेल पलिटिकेल पार्टिखौ लानानै आरो जातिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय खोथा बुंदों ना बले आन्दोआव माबा मोनसे दोननानै बिथाङा रिजनेल मोननैबो प्लास नेशनेल पार्टियाबो बाव माबा नांगौ होननानै बिथाङा खोथा बुंदों। दा ओंखायनो बे मिलायासै, बेयाव जोंखौ गोनो गोथो खालामबाय, बिटिसिनि रायजो राजा गोनो गोथो खालामबाय। ओंखायनो गावनि स्टेटमेन्टखौ क्लियार खालामनो नांगौ जे रिजनेल पलिटिकेल पार्टिनि खोथाया आलादा आरो नेशनेल पलिटिकेल पार्टिनि खोथाया आलादा। रिजनेल पलिटिकेल पार्टिनि आइडियोलजिफ्रा आलादा, नेशनेल पलिटिकेल पार्टिनि आइडियोलजिफ्रा आलादा। दा ओंखायनो 15 आगस्टआव मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'निफ्रायसो फैदोंमोन जे दिनै नङा गाबोन रिजनेल पलिटिकेल पार्टिया ज' जानांगौ होननानै। आरो बिथाङा गावनिफ्रायनो स्टेटमेन्ट फैबावबाय जे बिपिएफ इउपिपिएल आरो नेशनेल पार्टिया लोगो नांनानै बिदि खामानि मावनांगौ होननानै जोंखौ गोनो गोथो खालामबाय, बिटिसिनि रायजो राजा गोनो गोथो खालामबाय। ओंखायनो दा बिटिसिनि रायजो राजाया जोबोद दुखु मोननाय थाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे डाबल स्टेन्डार्ड, जे दिनै मोनसे खोथा बुङो गाबोन मोनसे खोथा बुङो, दा बिदियाव जोङो ट्रास्ट लानो हायासै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव। आरो भबिष्यत मा जागोन बेबादि जुदि दिनै फंसे बुङो गाबोन फंसे बुङोब्ला, दा ओंखायनो जोंनि गोसोआव मोनसे डाउट सोमजिहोबाय। মই ভাবো যে বিপিএফ ইউপিপিএল বিজেপি বা বিজেপি ইউপিপিএল বিপিএফ ৰুলিং আৰু অপজিশ্যন একত্ৰিতভাৱে চুক্তিৰ স্বাৰ্থত আগবাঢ়ি যাওক আৰু বড়োলেণ্ডবাসীৰ যি উন্নয়নৰ যি সপোন বা শান্তিৰ যি সপোন সেইটো বাস্তৱত ৰূপায়িত কৰিব লাগে। মোৰ এইটো ক্লিয়াৰ এটা বাৰ্তা।